फुङाव इउटुबखौ सोर साबैसे नायो आंनि चेनेलाव ट्राइ खालामबाय आरोना दिनै लाइभ होनानै आंजों लोगोसे दङ नै फिसाजो बिदि गैया खिन्थु खालामनाया बिदि जायो आं हिन्जाव थांखाबा आं बुहुद थांखाया आनो दिनै आयौ गुदुंथार माथो साखाया हाग्रा हाग्रासो थाबायनांगोन आं मोजां मिथिया फरायनाय ना मानिबानो गाव बिमानि नाम लिरदोंदां बिमानि फोरमानलाइ बिमा मालिनि नामजों आं मालिनि दासो सासे नायदों माथो मर्निं वाक ना हाग्रा हाग्रासो थाबायो आरोना आंना मालायना फाखायाव थाबायोबा हाग्रा हाग्रानि थाबोबाय आंना फिसाजोआ मर्निं वाक खालामबा माने निहिरावसो गानांगौ जायो फुङाव मानसिफोर बुंनाय बादिबा ओंखायनो हाग्राजों थाबायबाय आङो फैदो खारहैफानोसै फैदो जोंबो खारगोन ना फैदो मानसिफोरा खारदोंबा जोंबो खारनो हायोना निहिरजोंसो थाबायनांगौ जामबि जायगा गैथ'लालै फाखा लामाजों थाबायथ'नोसै हां लाफैदो फिसाजोआ गिदिंना थांफिनबाय ट्रेक्ट'रसो फैबाय माथो ट्रेक्ट'र मा लिरना हरखोथाय मेगना सिनायलालै आंना नायनि
जेबो बुजियासै आं मा भाषाजों लिरना हरखोथाय morning walk फुंनि निहिर गाबाय आरोना दिनै लिरखोथाय सिख्लाफोर थांबाय नै सिख्लाफोर साइस साइसथार सानै मानसि कमेन्ट लिरना हरबा मा लिरना हरखो जेबो बुजियासां morning walk लोगोफोर morning walk निहिर गाबाय नै बेरे फुंजानि बिराद बरिया गोसोखौ गोजोन मोनलायलायो माबा लिरना हरबावबाय नामा सासे हाय लिरना हरबाय हेल' morning walk morning सुबह अभी टाइम पास कर रहा हूँ मैं मॉर्निंग वॉक
फुङाव थान्दा थान्दा बिराद मोजां आरोना बिदि बेरायोबा निहिराव गायोबा थान्दा बरिया फ्रेस जाखायो माइन्दफ्रा। नेटा बारा थिग नङालै माथो। हेलो मेरा दोस्त लोग जो जो देख रही है लाइक भी दे दीजिए। एक भी लाइक नहीं दिया, लाइक भी दीजिए भैया लोग भाई लोग। मेरे पीछे से गाड़ी आ गया गाड़ी।
मोजां मोनथारोलै माथो लोगोफोर बेरायनो फुङाव निहिर गानानैल' बेरायनांगौ फिस लामा जिं जिं हाग्रायाव लाइभ होदां लाइभ फुङाव थाबायनाया माबायदि मोनो बेखौ खोन्थादां फिल्ड मोनसे मोनबाय नै फिसानो फिल्ड जोंथिं हिनजावफ्रा माबायदि बन फाननानै जायो थेला बोनानै उफाय गैया आरोना उदै थाइसेनि थाखाय माबायदि फुङावनो हिनजावफ्रानो थेला बोनानै खस्थ' खालामना जानांगौ जायो दासिमबो बिराद बन फानै फानै जाग्रा दंबावो आरोना जायगा जायगा उफाय गैया माथो खालामनो जेबो उफायखौनो गैया बादि मोननानै बेबायदि बन फानै फानै खस्थ' खालामनानै जायाबानो उफाय गैया जाहैबाय आरोना लोगोफोर थाखा फैसा दंनायासो दङ खामानि गैया माथो साइकेलाव नै अहाय अबे जायगायाव गारि गब्रायना दङनो अब्ला बै खाथियाव थांफिननानै नायनि लोगोफोर सखाले सखाले गारि गब्रायनाय खोनाबाय माथो नायनि आंबो
माबायदि गारि गब्रायखोलै बेबा एसे खरा थाबायसै लोगोफोर इन्टारेस्ट मोनोथ' आरो बरिया इन्टारेस्ट मोनो फुङाव निहिराव थाबायनो बिराद गोबाव जायोमोन आरोना आङो बेबायदि फुङाव मर्निं वाक खालामैया इन्टारेस्ट मोनथारो माथो थान्दा थान्दा खिन्थु फाखाजों थाबायबा इन्टारेस्ट मोना निहिरजों थाबायनांगौ आरोना हाग्रा निहिरजों आं दा फाखाजों थाबायखांलायबाय गुदुंथार फाखाया गायजोंसो थाबायनांगौ नैबेजों निहिरजों थाबायबा आराम मोनथारो गुसुनो गारि गब्रायदों लोगोफोर नायसै खरा थाबायथारबायलै आङो बाब्राबजोब्बाय मबाइला बबे जायगायावथाय बेसे गोजान दंबावो सोरबा बोरायनि न' खाथिनो सोरखौ बोराय होनो मोनथिया जोंना बै साइडआव नो बोराय गारि गब्रायना दं हनै अहा सारिनि माबायाव फैयो नोंसोर नुहुरबाय बेखौ नायनो होसो बोफिनदां ओइ ससेनिफ्राय बै थारनिया खयथासोआव गब्रायखो साराय दसथा जायोमोन दा जों न'आव हाबनायजों फुथुम होननायजों मैयानो आयु मैया हरावनो बाव थोदस बेलथायथारखोना माखो बेबा ए नायसै लोगो मैया मोनायाव जादों जाहैदों काहानिया मैया मोनानिनो काहानि जाहैबाय माबायदि गब्रायना दं नायसै आरोना लोगोफोर दासो सहैस्लाबगोना सहैस्लाबलाथाय लाइभआ
आखाइ रुमायलायबायलै माथो लोगोफोर मबाइल हमनाया आदसा दुब्लिबारि गाहायाव नुहुरबाय गोजान दंबावो एसे बेबा मारै गब्रायखोलै बेहायबा फ्रन्ट केमेरा होनाय बेक केमेरा होना देखायनां नोंसिनो ओइ गुफुर नुनाया फिसा जानो रोमै रोमै गोजान दंथारबावो आरोना खाथियाव थांनो नाजाबावसै नेट पेक सहैना सहैला मिथिला मारै गलांखो गारियालाय बे सिदा फैदों ओइ दंफां सेरजों नांगौबाथ' जालासो जागौ जौ लोंनाय एरा माइ बारियावनो गलांखादों ट्रेक्टरबो खाथियाव दोनफैबाय माथो बोखोनो खाथियाव सफैबायानो र' नोंथांमोननो देखायगासिनो आङो बेक केमेरा होनानै माबायदि गोलैदों जायगा दाबो मोनसेयाव मोननै जागोन मोनसेयाव मोनथाम जागोन खेबबायानो जागोन बे देरसिना ओमफ्राय बेया मोननै ना मोनथाम जागोन मोनसेया आं खाथियाव बारा ओरैनो सिनायखौल' नायदों बिराद सायो बिदि सिनायाबो सिं सिंनो बिसोनो नाङा जेबो जायासै मानसिया जेबो जायासै ए आगदाथिंसो बेबो खर'आ आगदाथिं बैयावसो नांदों दा आं स्टियारिंआव जेनेबा ओइ माबायाव नांगोन स्टियारिं माने गोजौआव नांदों बेयाव गोजौआव बे बाज्ल'नायजों बोरैबा थांनांबाय बे माइ बारियावनो बैजोंनो ओंखारबोदों होनबा स्टियारिंआव नांबानो बिथिंसो जागौमोन खाफालथिंजाय डाइरेक्ट सिदा फैखादोंना टार्निंआवनो बिदिनो थायबावाखै गारिया ओमफ्राय जा मोजां थायबावदों बारदों औ गंनै हाजोबसिगौसोमोन दहायनो फुङावनो जाम्बा बायदि खाथियाव जिरायगासिनो आङो जाम फोजाफैबाथ' जालायगासिनो आं दा आंना थाखानाय सारिसोआव सिखारना फैदों आंना गारिबोखौनो गैला न'आव मा जाबाव दा हांसोनि खिखिनो गोमादो आं खरसेयावसो दोनफैदोंमोन हांसो गोमानो मानै हांसोनि खि गानै दंबावो मैया लाबोआखै हांसोखौ
दोनै जासिगोन होनबालाय एसे मोजाङैनो सिखिना गोबाजोबदो हांसो माखौबो मोनदो फल'बे फलाव न'आवनो नांला है इनकाम गैयानि हांसो लांबाबो माबा जोलावसो फोथैलाबायनाय फेसेवलाबायना गारहरनांगौसो हांसोआ फाग्लासो हैद आंना दाखालि 9था मोननाया माब्रैल' मोजां मोनजादों बाद बाखि